हेलो रायजोफोर आहा दिनैहाय माबा मोनसे वेडिं केकनि अर्डार फैदों नालाय 18 नभेम्बरनि थाखाय बेखौनो आं रेडि खालामनो लोगोफोर ओमफ्राय दा बेखौ थिखोनसै आं नोंथांमोननो दिनैहाय शेयार खालामसै आरोना माने आं बिदि देखायफेरा नालाय दा नै आं बोरै थिखाङो बेयाव सोंना लाखायो आं बारा गोरा जानासै माने बारा गोबाव दोननासो हरसे दोनोबा साबसिन जायो आरो खोथा लायो दाहाय ओरैनो ओरै थिखांबा माने एसे रिस्कि जायो नालाय डबेलखौ आं सोग्रोना लायो आरो बारा सेट जालांनोसै ना जाबाय जादों आयै ओरै फैद्रायबाय दा नै जारलासो लोगोफोर माथो मोनो आरो आयै नांथारसैमोन आयै लुखायसै नामा बिखायानो खावसे क्लाब थांखादों बोलां हरगोन होनबा मोनसे बारा रानो मोनासैलै जाबाय नोंनिजों बोरैसो ओरै जादों जासिगोन आयै माबायदि जायोलाय सयथि खस्थ'हाय ससे हास'नांसिगोन आरोना नै आरो बेखौ आं अर्डार खालामखादोंमोन नालाय सेन्टेड रस बे दै नांबा गेब्लेजोबो ओमफ्राय जाजाया जाया आं मिथिया आरोना दै नांबाथाय गेब्लेजोबो इयो बोरैबा माबोरै जाजोबो आरोना अनलाइन थांबाथानो नै लोगोफोर दा बेखौहाय माबाखांनानैहाय लगायखांनानै फाइनालावहाय देखायनोसै लोगोफोर नै आरो माबा लगायबावनांगौ नै लगायनांगौ मिस्टार एन्ड मिसेस ओमफ्राय स्टिकार लागायनांगौ दा फाइनाल लुकखौ नोंथांनो शेयार खालामसै दायो नै आं फाइनाल लुकखौ नोंथांनो शेयार खालामसै बेवहाय ओरैबायदि बिबार होजोबनांबाय आरोना नै नै माबायदि नुदों लोगोफोर पिंकआनो जोबजोबलायबाय लोगोफोर पिंकआ मोनसेल' आग्लायबाय पिंकआनो माने फैखायाखैमोन नालाय ओमफ्रायनो माने पिंकआनो जोबजोब्बाय पिंकनि अर्डारखौ मोनथ'बाय नंला जों थांगासिनो नालाय रेड आरो वाइटथ' बिराद मोजां नुखायो लोगोफोर नोंथांमोनाबो सोरनोबाफोर वेडिं केक नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन एसे खाथिबा जों हैखायो माने बारा गोजानद्रायखौबा जों अर्डार लाखाया नालाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना दा बेखौ माबायदि नुदों नैबे देग्लायनि नैबे देग्लाय हाबा जि सोलिदों दायो बेवहाय